नोंथांमोन गुड इभिनिं लोगोफोर स' दसे दान्दिसे सम नोंथांमोनजों लाइभआव फैबाय माथ्र बेल' हेलौ मबाइल दोननो जायगा गैया मबाइल दोननो जायगा गैया र' हेलौ हेलौ जादों हेलौ थारैनो एनडिबिफोरनि बिटिआर गोरोबथाया थारैनो सैथोमोन ना हो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बिटिआर गोरोबथाया थारैनो डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसांनि एनडिबिफोर दंमोन थारैनो बिसोरनि थाखाय गोजोननाय ना नोंथांमोना बेखौ एसे सानलाय र' आङो नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिन्थिगासिनो गोबां खामानि मावदोंमोन 40टा दंमोन नाथाय 40टायाव आङो गासैखौबो सेल खालामनो हायासै मोनब्रै दंबावो दायो स' दुखु नांदों नोंथांमोना नायबानो जाबाय दे हेलौ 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 जोंनि एनडिबिफोरनि केसा थारैनो जोबमारबायना बिटिआर गोरोबथाजों नोंथांमोना बेखौ सान नैबे दिसआ दिनैहाय एनडिबिनि जेब्लानाखि 6 फायार जादोंमोन नैबे एनडिबिनि 6 फायार जादोंमोन जेब्लानाखि बियो फुल आपडेट दंजोबो बेवहाय एनडिबिनि फुरा जारिमिन दंजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय दिस दङ लाइटआ मोदानदों गासै 40टा दंमोन आरो मोनसेया जाहैबाय नैबे बे बेलेग आरो बे बेलेग नोंथांमोना नायबानो जाबाय एनडिबिफोरनि केसा थारैनो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोबमारबायना नाय नैबे दिसखौहाय नाय स' बेयो फुल दिस दङ गासै 40टामोन आङो सेल खालामनो हायासै आंनाव दायो मोनब्रै दंबावो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना अनलि 150 फाननाय जादोंमोन बे दिसखौहाय सिगां स' आंनाव मोनब्रै थालांबावबाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा दिनै बिटिआर गोरोबथाजों डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा गनांगौमोन आरो लोगोसे जेसांनि एनडिबिफोरनि केस बियो उइद्र' जानांगौमोन आरो सान्थि गोरोबथा होनना बुंदों जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर' सारा मिथिबायना बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे सान्थि गोरोबथा आरो जेबो नांलाय खमलाय गैला आरो जेबो जिंगासिनांगौ गैला होनना बुंदोंमोन नङासै जोंनि लाइफ स्टाइलाव मिथिबायना जोङो नुबोफेराखैमोन गोदो मा जादों मा थादों बेखौ जों मिथिया मिथिबायना गोदो बोरै जादों जों बेखौ मिथिया नाथाय दानि लाइफआव दानि लाइफ स्टाइलाव जोंनि लाइफ स्टाइलाव जोंनि देरफुबाय थानाय सेंग्राफोरनि लाइफ स्टाइलाव मिथिबायना दिनै बिटिआर सुक्तिखौ जों नुनो मोनदों आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो भट होनानै जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे बायदिसिना बिसिनि आखान्थिफोरखौ दिनैहाय देरहा होदोंमोन मिथिबाय नाथाय देरहा होनानै दिनैहाय दासिमबो एनडिबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै आरो बुंनो थाङोब्ला जोंहा मानाव गेदेर जोंहा एनएलएफबिनि जाय एम बाथा सार बिथाङाबो दासिमबो जे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावसो बिथांखौबो दिनैहाय मा खालामदों जोबथेसालियाव जोबदों नंगौना नङा दिनै दुखुनि बाथ्रा नैबे फुल आपडेट दङ बेवहाय दिसाव मिथिबायना फुल आपडेट दङ बे दिसावहाय जा एनडिबिनि जारिमिन दंजोबो बेवहाय फुल आपडेट दङ नोंथांमोना इउटुबावसो नुदों जानो हागौ नैबे गुबुन दिस एनडिबिनि फुल जारिमिन दङ बेवहाय मिथिबायना बे समाव जोंनि बर' हारिया बेसेदि खौसेथिमोन जेब्लानाखि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा 6 फायार जादोंमोन अब्ला जों रायजो राजाफ्रा बयबो नैबे दिसाव नुनो मोनगोन मिथिबायना नोंथांमोना जुदि नैनि मिटिङाव जुदि फैदोंमोनब्ला जेब्लानाखि एनडिबिनि जे बेवहाय जुबिली जादोंमोन अब्ला नोंथांमोना बेवहाय फैदोंब्ला नोंथांमोनखौ थारैनो नुनो मोनगोन मिथिबायना
नैबे दिसाव दंजोबो जों जेसांनो रायजो राजाफोर दङ बे मिथिङाव फैदोंमोन बेवहाय नुनो मोनगोन मिथिबायना नैबे गुबुन दिस बेबो एनडिबिनि फुल जारिमिन दंजोबो दायो नोंथांमोना नुदों नैबेयाव थानाय भिडिअखौल' जानो हागौ नोंथांमोना नुदों मिथिबायना इउटुबाव बांसिन नैबेयाव थानाय स्टोरिखौ नुनो मोनदों नैबेयावबो फुल स्टोरि दङ जोंहा एनडिबिनि नोंथांमोना नायबानो जाबाय आङो दिसखौ बख'ना दिन्थिनो आंनाव मोनब्रै थालांबावदों मिथिबायना रायजोफोर आङो गासै 40टा फानदोंमोन आरो 40टायाव आंनाव मोनब्रै थालांबाय फुल डिटेल्स दंजोबो नैबे दिस मिथिबायना दिनै नैबे दिसखौ जोङो नुनो बारा थांबांला नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहायो आङो दासिमबो मोजाङैनो आवथायना दोनदों नोंथांमोना नाय नैयाव फुल जारिमिन दंजोबो जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों डिआर नाब्ला रन्जन दैमारि आरो लोगोसे जेसांनि एनडिबिफोर आरो जोंनि रायजो राजाफोर नोंथांमोना नोंथांमोननि महर मुस्रिखौ नायफिननो गोसोब्ला नैबे दिसावहाय नोंथांमोना गासैखौबो नुनो मोनगोन जायफ्रा बे एनडिबिनि जुबिलियाव नोंथांमोना आगान हैदोंमोन नोंथांमोना दायो नोंथांमोननि महरखौ नायफिननो गोसो अब्ला नोंथांमोना नैबे दिसावहाय नुनो मोनगोन मा खालामनो दुखुनि बाथ्रा जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो दिनै एनडिबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा गवाखै नायबानो जाबाय नोंथांमोना गासैबो दिस नुनो मोनगोन बेफोर सोर डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार मिथिबायना डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार खोब नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे गुबुन रोखोमनि दिस नायबानो जाबाय आरो नैबे गुबुन रोखोमनि दिस अब्ला फुल हिस्टरिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मिथिबायना अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय मिथिबायना दिनै आङो फार्स्ट टाइम आङो बे बसखौ बोरै इउटुब चेनेलाव नोंथांमोनजों लाइभ फैदों मिथिबायना दुखु दिखारजोंनो मिथिबायना दिनै जों मोननाय मोनैयाथ' गुबुन बाथ्रा मिथिबायना सेंग्राफोर जों दायो देरफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बुंदों जोंनि मोननाय मोनैया उननि खोथा बा उननि बाथ्रा नाथाय दिनैहाय जोंहा मोननांगौ बायदियै आरो जाय बायदि बुंदोंमोन जेब्लानाखि थांनाय बिटिसि इलेक्सनाव मिथिबायना थांनाय बिटिसि इलेक्सनाव गोबां गामि गामि हाबसावनानै आरो जों फोथायनानै भटखौ होदोंमोन मिथिबायना आंबो बिटिआर जेब्लानाखि हाग्रामाखौ बिपिएफखौ फेजेननो हायागौमानि आङो जोंहा इउपिपिएलनो बा इउजि ब्रह्म जे सलायबाय थानाय इउपिपिएल हानजानो आङो भटखौ होबाय थादोंमोन मिथिबायना आङो सानदोंमोन गोसोआव मा जेब्लानाखि बिपिएफ बा हाग्रामा महिलारिखौ फेजेननो हायागौमानि आङो इउजि ब्रह्म सलायबाय थानाय इउपिपिएलनो आङो भटखौ होगोन आरो होबायबो थादोंमोन मिथिबायना जों बयबो रायजो राजाफ्रा होबाय थादोंमोन नाथाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा हाग्रामा महिलारिखौ फेजेननो हायाखैमोन आरो बिथाङा 17 बोसोर सरकार सोलिदोंमोन थिग बेबायदिनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेब्लानाखि प्रमद बर' सारा एबसुनिफ्राय ओंखारनानै जे गावहा गादियाव जिरायहैनो थाखाय बिथाङा जे जथुम्मा खुंदोंमोन जे बिटिआरखौ जोङो बिटिआर सुक्ति खालामनानै जोंनो सेन्स नांगौ जोंनि रायजो राजाफोरनो सान्थि आरो गोरोबथाखौ नांगौ आरो जोंनि रायजो राजाफ्रा आरो एनडिबिफ्रा सान्थि गोरोबथाजों जे न'खर संसारखौ मोजाङै जानो हाथों होननानै बिटिआर सुक्ति खालामदोंमोन नाथाय बे बिटिआर सुक्तियाव मा खालामखो दिनै उल्था जाजोब्बाय नंगौना नङा देलाय नोंथांमोना फोथायाब्ला आङो गाबोन फट'खौ आङो आपल'ड खालामगोन जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव आंबो गोबां खामानि मावदोंमोन जोंहा प्रमद बर' सारनि थाखाय आरो जोंनि समस्तियाव जाय केन्डिडेटमोन बे केन्डिडेटनि मुंखौ आङो लाला मिथिबायना लानांगौबा दङ जोंहा दङ सासे आङो ओरैनो बुंनोसै जोंहा मानाव गेदेर उदालगुरिनि जोंहा डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिनि थाखाय जों भटखौ होदोंमोन मिथिबायना बेबोथ' सासे एनडिबिनि सासे मोजां दैदेनगिरिमोन जोंहा डिपुटि चिफआ नाथाय पलिटिकेलाव थांनाय लोगो लोगो बिनि गोसोआ सोलायबाय मा होननो आरो नङा होनबा पलिटिकेलाव थांनानै बिथांनि गोसोआ सोलायबाय जोंहा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा सानदोंमोन जों सिमां नुदोंमोन जे गबिन्द बसुमतारी सारा एनडिबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसांनो एनडिबिफोर दं बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बिथाङा बाथ्राफोर सावरायगोनदां नाथाय सावरायनायखौ जों नुनो मोनासै
नैबे दिसमोनलै लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आङो गावखौनो दिनै नैबे दिसावहाय आङो 40थायाव आङो 36 दिसल' आङो फाननो हादों 150 थाखायै आङो फानदों बै समावहाय मिथिबायना बै समावहाय मानो होनोब्ला जोंहा फुल बेवहाय जोंनि रायजोफ्रानो दंजोबो बेवहाय फुल रायजोफोर दङ दासिमबो मिथिबायना नोंथांमोना जुदि नोंथांमोननि महर मुस्रिखौ आरो जोंनि रायजो राजाफोरनि जुक्तिखौ नायफिननो गोसो अब्ला नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन फुल एनडिबिनि हिस्टरि बेवहाय दङ नोंथांमोना नुनो मोनगोन मिथिबायना नायब्रा नाय बे समाव गोबां रायजोफ्रा जुक्ति दंमोन आरो खौसेथि दंमोन मिथिबाय बिटिआर सुक्तिनि उननिफ्रायसो जोंनि रायजोफ्रा गावबा गाव पार्टी दाजोब्बाय हरलां हरथां गावबागाव जाबाय डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार गैयिनिफ्राय दिनै बर'फ्रा गावस्रालांजोब्बाय मिथिबाय बै समाव मामोन जोंहा मोनसेल' थांखि दंमोन बेनो जाबाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय मिथिबाय आसामखौ खावनै खालामनाय डिभाइड आसाम 50-50 मोन नंगौना नङा देलाय डिभाइड आसाम 50-50 मोन जोंहा नाथाय दायो मा डिभाइड आसाम 50-50 आथ' जाफिनगोन बेखौ फोथायनाय दं आरो जाथारनांगोन आरो जाखागोन होननानै जोंहा फोथायनाय दं नाथाय मा खालामनो जाय हारिनि थाखाय जिउखौ बावसोमनानै जुजिदोंमोन दासिमबो बियो जोबथेसालियाव जोबजानानै दं नङा होनब्ला मा खालामनो नैबेयावनो दंजोबो फुल हिस्टरि आरो सोरनोबाफोर नांगौब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आंजोंहाय स' नोंथांमोना जायफोरना लेपटप दङ जायफोरना डेस्कटप दङ नोंथांमोना बेखौ लांनानै फुल हिस्टरि नोंथांमोना भिडिअखौ सेभ खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामो मायो बे नोंथांमोननि बाथ्रा नोंथांमोना बेजों आपल'ड खालामनो हागोन स' थारैनो नोंथांमोना बिनि हिस्टरिखौ नुबाय इउटुबनि गेजेरजों नाथाय बारा नुजोबाखै नैबेयाव फुल हिस्टरि दङ लोगोफोर नायबानो जाबाय नैबेयाव फुल हिस्टरि दङ एनडिबिनि जारिमिन दंजोबो बेवहाय नाय एनडिबिनि जारिमिन दंजोबो बेवहाय मा लिरदों नोंथांमोना मोजां फरायलाय बेवहाय नाय मा लिरदों बेवहाय नोंथांमोना नाय हुम जेब्लानाखि एनडिबिफ्रा जेब्लानाखि 6 फायार जानानै न'आव फैदोंमोन बेनिफ्राय गासै डिटेल्स बाथ्रा दंजोबो बेवहाय नाय बेवहाय होनदों हुम कामिं सेरेमनि मिथिबायना हुम कामिं सेरेमनि मिथिबायना आरो बिनि डेट सेट दंना गैया आं चेक खालामनो दै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय वेलकाम टु डिआर नाब्ला वी सल्युशन इउ मिथिबायना बेवहाय डेट लिरनाय गैया नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बेवहाय on the 3 अक्ट'बर 1986 आव जोंहा एनडिबिआ जोनोम जादोंमोन 3 अक्ट'बराव मिथिबायना 3 अक्ट'बराव जोंहा एनडिबिआ 1986 मायथाइयाव जोनोम जादोंमोन बेवहाय जोंहा मानाव गेदेर अनजुलि मेडाम डक्टर अनजुलि मेडाम स' बिथाङा बुंदों मोनसे बाथ्रा नैबे दिसाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे दिसाव अनजुलि मेडामा मा बुंदों मिथिबायना मानसिया ओरैनो गाज्रियाव थाङा मानसिया ओरैनो अन्थाइ बिखायाव थाङा होननानै बुंदों जोंहा डक्टर अनजुलि मेडामा मिथिबायना जों मानसि हारिया ओरैनो गाज्रियाव थाङानो मिथिबाय बाथ्राखौ बुजिदों नोंथांमोना मानसि हारिया ओरैनो गाज्रियाव थाङा जे नोंथाङा नोंथांनि नांगौखौ जे मोनियाव आरो नोंथाङा सोरजोंबा दुखु होफ्लेजाबाय थाबाय अब्लासो मानसिया गाज्रि थासारियाव लानो गोनां जायो मिथिबायना आरो आं दहाय फुङाव भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों बेवहाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंखादों एनडिबिफ्रा जायखिजाया खामानियानो मावा मानो हय नोंथांखौ धमकी होनानै खामानि मावदों जानो हागौ बेफोर गासैबो मानि थाखाय होनना बुंनो हारिनि थाखाय आरो जाथिनि थाखायसो बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन होनना जोंहा बुंदों मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा स' नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला फुंबिलियाव आङो 8टायाव आङो आपल'ड खालामदों आङो जेब्लायबो आंनि इउटुब चेनेलाव आङो फुंनि 8टायाव आङो भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आंनि चेनेला दायो
1K प्लस साबस्क्राइबार जाबाय बे बस्क' बर' इउटुब चेनेला आरो मोनसे चेनेल इउटुब चेनेल दंबावो बे इउटुब चेनेलाव आहा 2K प्लस साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय बेवहायो बे इउटुब चेनेलानो जाहैबाय जोंहा मोनसेया फेस रेबेल बि जेब्लानाखि नोंथांमोना फेस रेबेल बि इउटुब चेनेल सार्च खालामगोन अब्ला आंनि इउटुब चेनेला सबसे गोजौआव फैगोन मिथिबायना आंनि साननाय मानाय गासैबो जोंहा NDB नि देरनाब्ला रन्जन दैमारि सार बेल' जोबथे साननिफ्राय उदां जानांगौ आरो NDB फोरनि केसा उइद्र' जाजोबनांगौ मिथिबायना जोंनि जे सिमां जे थांखि बे जादागि जा नाथाय NDB नि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथे साननिफ्राय उदां जानांगौ बेल' थांखि मिथिबायना नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दासिमबो जोबथेसालियाव जानो हागौ जोंहा प्रमद बर सारा गोबां नाजादों नाथाय नाजासेयावबो दिनै 5 बोसोरा जोबनो थांगासिनो जेब्लानाखि इलेक्शननि सिगां जुदि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा गयो अब्ला थारैनो प्रमद बर सारा बे बिटिआराव थारैनो गोबां सापर्ट मोनबावगोन गोबां रायजो राजाफोरनि हेल्प मोनबावगोन होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो हेलो नोंथांमोना मा सानो बिनि बिषय कमेन्ट खालामहर आरो सासे मानसि आंनियाव कमेन्ट खालामहरदों मैयानि दिनाव बे मानसिया हारसासो दां मिथिबायना जोंनि बर'नि टाइटेल जोंनि बर'नि जिमेल खुलिनानै मोनसे कमेन्ट खालामहरदों बिथाङा मा खालामहरदों मिथिबायना मा लिरहरदों आङो नोंथांमोननो फरायना दिन्थिनो जोबोद दुखु मोनदों आरो दाख्लैबो सोरनिबा इउटुब चेनेलाव बेफोरबायदिनो हरदों नाथाय मा नाममोन आङो थाल खालामस्लाबासै बियो मा कमेन्ट हरदों नोंथांमोना नायबानो जाबाय बे मानसिया थारैनो जोंनि बर' मानसि नङा आरो बर' मानसिबाथ' आरो बेखौ दा बुंसै मा धरननि मानसि जागोन बियो थोद हामगौ बर' जानानै सासे बिर जोहोलावखौ बेफोरबायदि बुंहरनो नायदो बियो मा होनहरदों र' बे मोनसे कमेन्ट हरदों मैयानि दिनावहाय आङो भिडिअखौ चेक खालामगासिनो नोंथांमोननो दिन्थिगासिनो बेवहाय बयबो रायजोफ्रा मोजां सापर्ट खालामहरदों मोजां कमेन्ट लिरहरदों बेवहाय बुंदों र' दै आं नागिरगासिनो आं फरायना दिन्थिगोन सासे ओरैबायदि जोंनि देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौ ओरैबायदि गाज्रि निग्लेक्ट बाथ्रा बुंहरदों बियो नोंथांमोना नायबानो जाबाय बिनि नामाथ' सुरत बसुमतारी थारैनो बे बर' ना हारसा थारैनो गुबुन जाथिया दिनै जोंनि जिमेल जोंनि बर'नि टाइटेल बायदिसिना खुलिनानै थारैनो बेफोरबायदि कमेन्ट लिरना हरदों नामा लिरनायाथ' बर'आनो लिरदों नाथाय आजिखालि टाइपिंआवलाय मा ससियेल मिडियाम नोंथाङाबो जुदि बर' मिडियामनिफ्राय फरायदोंब्ला एसामिस टाइपिं खालामनो हायो बेवहाय मा कमेन्ट लिरना हरदों नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय आङो फरायना दिन्थिग्रोनो स्क्रिनाव होगोन नोङो बेयाव होनदों रन्जन दैमारियाबो प्रमद बर' बायदि थगायसुला जागोन बे कमेन्टआ आंनि भिडिअ'ल' नङा दाख्लैबो सोरनिबा इउटुब चेनेलाव देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि भिडिअ'आव बेफोरबायदि कमेन्ट हरनायखौ आं नुनो मोन्दों मिथिबायना बेवहाय आंनियाव बुंहरदों इयो रन्जन दैमारियाबो प्रमद बर' बायदि थगायसुला जागोन बा बेसे मोजां कमेन्ट लिरदों नङा होनबा ओमफ्राय बेवहाय होरबावदों रन्जन दैमारियाथ' आरो खृष्टान बावसो बा थारैनो रन्जन दैमारि सारा खृष्टान बा दिनै हारिनि थाखाय बियो सोरनि थाखाय नाजादोंमोन अनलि खृष्टानफोरनि थाखायल' बिथाङा दावहा नांदोंमोन ना अल दुलाराय बर' माहारिनि थाखायनो दिनै दावहा नांदोंमोन बेखौ बुजियाखै बे मानसिया सुरत बसुमतारी बियो आंनियाव बेफोरबायदि कमेन्ट हरदों रन्जन दैमारियाबो प्रमद बर' बायदि थगायसुला जागोन रन्जन दैमारिया खृष्टान बावसो बुजिखायो बर' मेलेमगिबिफोरा होनदों बेयाव जानो हागौ बेवहाय बर' मेलेमजिबिफोरा होनना बुंदोंमोन आं थारैनो बे मानसिया बर' सोना गुबुन जाथिसोथाय नामाथ' जिमेला जोंनि बर'आनो सुरत बसुमतारी नोंथांमोना मोजां नायलाय बियो मा लिरदों
आङो बेखौ स्क्रिनशट खेबनानै आङो गाबोन पस्ट खालामगोन फट' स' नोंथांमोना नायबानो जाबाय मा जाबावगोन दानि जुगनि मानसिफोरजों दिनै बे मानसिया बेफोरबायदि हरथावना नङामोन आरोना मिथिबायना दिनै बे मानसिया बेफोरबायदि हरथावना नङामोन माबालायनो अब्ला हारिनि थाखाय दावहा नांनायाबो सोरबा हिन्दु सोरबा ख्रिस्टान थाहैबाय जाय नङासै बिनि कमेन्टनि बायदिब्ला दिनै सोरबा हिन्दु सोरबा ख्रिस्टान बर' हारिनि थाखाय नाजानायाबो बिदिसो जाहैबाय आङो गाबोन फुङाव पस्ट खालामगोन बिथांनि कमेन्टखौ स' नोंथांमोना नायनानै मा सानो नोंथांमोना रिप्लाइ होबानो जाबाय आङो बेखौ जेबो रिप्लाइ खालामाखै आङो बाखि कमेन्टखौ आङो रिप्लाइ होदों मिथिबायना ओरैबायदि दंबावो मानसिफोरा दिनै एनडिबिफ्रा दिनै जोंनि हारिनि थाखायनो जुजिदोंमोन नाजादोंमोन सोरबा सोरबा गोबां रायजोफ्रानो दिनै जिउ बावनांदों गुलिजों मिथिबायना नाथाय बेखौ बुजियालासिनो बियो गाज्रि कमेन्ट हरदों सुरत बसुमतारिनो रन्जन दैमारियाबो प्रमद बर' बायदि जागोन आरो बेथ' ख्रिस्टान बावसो बाबा धोरोमजोंबो माबा दङ आरो ने जोंनि हारिनि जे सोमावसारनाया बाह ओरैबायदि आरोना स' आंनि नेटआ एसे स्ल' थारैनो भिडिअ'आ नोंथारगौ एसे नोंथांमोननियाव आगे फिसे जाहैदों मिथिबायना आगे फिसे जाहैदों नोंथांमोननियाव आगे फिसे जाहैदों मिथिबायना आगे फिसे जाहैदों सुरत बसुमतारिनो ओरैबायदि गाज्रि लेथ्रा गियान साला मा खालामनो दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला एनडिबिनि फुल जारिमिन दङ बेवहाय नोंथांमोननो नांगौब्ला डिसखौ नांगौब्ला नोंथांमोना बिहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों बेवहाय फुल आपडेट दङ एनडिबिनि फुल जारिमिन दङ बेवहाय जेब्लानाखि एनडिबिफ्रा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों जेब्लानाखि सिक्स फायार खालामनानै जेब्लानाखि न'आव फैदोंमोन अब्ला बेवहाय मिथिबायना अब्ला बेवहाय जोंहा बेखौ भिडिअ बानायनाय जादोंमोन नोंथांमोना बेवहाय फुल हिस्ट'रिखौ नुनो मोनगोन गुबुन गुबुन मोननै डिस दङ बियो गुबुन मिथिबायना मोननै डिस दङ आरो बे मोननै डिसआनो गोबां डिस दंमोन आङो गोबां फानबाय मिथिबायना आरो बे मोनब्रै थालांबावदों मा खालामनो स' जेखियानो जाया मानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों थारैनो डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा गगोन होननानै आसा खालामो आरो मिजिं खालामो आरो फैबाय थानाय बिटिआर इलेक्सन बा बिटिसि इलेक्सनाव बिनि सिगां जाहाथे एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं बिसोरो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ आरो जे एनडिबिफोरनि मोननांगौ बेखौ जाहाथे सरकारा होयो बेखौनो आसा खालामो जोंथ' मोननाय मोनैया बे उननि खोथा नाथाय जोङो भट होनानै जोङो देरहाहोयो दिनै जोंखौबो मामुलि दासान आंनि भटार कार्ड मोनसेयावनो आंजों लोगोफोर 20 जन दङ मिथिगोना 20 जन लोगोफोर दङ जुदि नोंथांमोना भट नांगौब्ला नोंथांमोना मोजां जे रायजोफोरखौ मोजां सामलायनो हाथों बा सामलाय अब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे 20 जन लोगोफोरनि भटखौ मोनगोन मिथिबायना आंजों दङ 21 जन न'खरसेयाव साथाम हमोब्ला दिनै 63 जन नोंथाङा भट मोननो हागोन मिथिबायना डाइरेक्ट गेरेन्टि आंनि आखायाव भट मोनसेल' दं आरो बे भट मोनसेजों आं खनसेल' भट होनो हागोन आरो बे भट मोनसेयावनो गोबां गोहो दं बुजिदोंना सोरबा बिपिएफआनो होन सोरबा इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रानो होन मिथिबायना हाग्रामा महिलारियानो होन प्रमद बर' सारानो होन जुदि नोंथांमोना आंनि भटखौ नांगौ अब्ला नोंथाङा आंनि बे भट मोनसेयावनो 20 जन भटखौ मोननो हागोन मिथिबायना आरो बे 20 जनाव न'खरसेयाव बिमा बिफा आरो फिसाला साथाम हमै 63 जन फेमिलि बा 63 जन मानसिनि नोंथांमोना भटखौ मोननो हागोन मिथिबाय ओरैबायदि गोहो दं आंनि बे भट मोनसेयावबो
थारैनो नोंथांमोनावबो रायजोफोरनावबो गोबां भट दं मिथिबायना नोंथांमोना जेब्लानाखि इलेक्सन खाथियाव नंबां जाबां खोथा बाथ्राजों जाहाथे बखिया सैथो रायजोनि थाखाय सोर खामानि मावगोन आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मोजां खामानि मावनानै दिन्थि मिथिबायना दिनै प्रमद बर' साराबो खामानि मावाखै नङा मावदों मिथिबायना जोंनि गामियावबो गोबां मोजां खामानि मावदों मिथिबायना मन्दिर न' होदों गिर्जा न' होदों गोबां आरो सोरनिबा न' राननानै होदों स' जोबोदैनो मोजां खामानि मावदों नाथाय मोनसेल' दुखुनि बाथ्रा मिथिबायना खारना मानो बे दुखुआ मा जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं मिजिं खालामदोंमोन बयबो रायजोफ्रा जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों देरनाब्ला रन्जन दैमारि सारा उदां जायो नाथाय हाग्रामा महिलारि साराथ' 17 बोसोराव रन्जन दैमारि सारखौहाय दिरुनासै नैबे 5 बोसोरावबो जुदि रावबो दिरुनाब्ला अब्ला बबेयाव ओंथि दं ओंथिया आरो जोंनि बे जे समायखिरामोन बियो बहा थांखो बे मोनसे जोबोरैनो दुखुनि बाथ्रा दिस दङ नोंथांमोना नांगौब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय मिथिबायना दिनै नोंथांमोना बे बस्क'बर इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय डेलि आङो फुङावहाय जोंहा एनडिबिनि बागै आङो भिडिअ लाबोयो आरो गोदान आपडेट आङो भिडिअ लाबोयो आरो फुरानाबो आपडेट लाबोयो जाय बाथ्राया जोंनि दायो सोलिबाय थानाय जोंनि लाइफ स्टाइलाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि लाइफ स्टाइलाव जाय बाथ्राया सोलिगासिनो आरो थांनाय बारनि बाथ्राया दासिम आरो दायो सोलिबाय थानायाव बोरै बेरखांफैगासिनो आरो जाखांफैगासिनो बेफोर गासैनिबो भिडिअखौ आङो होबाय थायो फुंबिलियाव स' नोंथांमोना फुंबिलियाव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आङो फुंनि मर्निंनि टाइम 8टायाव आङो भिडिअखौ आपल'ड खालामो नोंथांमोना बे टाइमाव नुनो मोनगोन मिथिबायना आङो मालाबा सानसेयाव मोननै गाहाम होयो आपल'ड खिन्थु आङो फुंनिखौ आङो रेगुलार आङो आपल'ड खालामगोन आरो बेफोर भिडिअआ जाहैबाय जोंनि हारिनि थाखाय बेफोरबायदिनो नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनगोन अब्ला लोगोफोर स' आङो लाइभखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नेनानै थादो गाबोन फुंबिलियाव मोजां आपडेट फैगासिनो जोंहा प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सारनि स' आरो एनडिबिफोरखौ लानानै आङो भिडिअ बानायगासिनो नोंथांमोना गाबोन फुंबिलियाव नुनो मोनगोन अब्ला आङो दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट माय अल फ्रेन्ड्स अके मा खालामबावनो जोबोद दुखु मोनदोंलै दिनै मोननांगौ थांखियाबो मोनासै मा खालामनो नङा होनब्ला जानांगौ बायदियाबो जायासै हेलौ लोगोफोर गुड नाइट मिथिबायना होमब्ला आङो फोजोबनोसै भिउसआबो फैयासै स' नोंथांमोना फुंबिलि समाव सानफ्रोमबो नुबाय थानो मोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय
नोंथांमोना नायबानो जाबाय दिसखौहाय दुखुनि बाथ्रा नैबे दुखुनि बाथ्रा नाय बेफोर गासैबो जोंनि हारिनि थाखायनोमोन नायदो लोगोफोर नोंथांमोना बे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय अननानै नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय नैबे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय अननानै नोंथांमोना लाइक खालाम आरो जाहाथे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथे साननिफ्राय उदां जायो स' नोंथांमोननि आर'ज नांगौ बेनिखायनो नोंथांमोना डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय